आंनियाबो एसे एसेखौनो दाना जि खोथा बुंग्रा जाबायहाय आं फंसे बुङोबा फंनै बुंगोन फंनै बुङोबा फंथाम फंब्रै बुंगोन फंबा बुङोबा एकदम लाजाला आरो 10-12 बारसो बुंगोन बियो बिमाजों समान समान उल्था उल्था खोथा बुंग्रा जाथारबाय गोदो बिदि नंद्रायामोन आरो बेखौ बुंनायनि जेबो लाबबो गैखाया मानो होनबा बिनि ब्रेनावनो हाबाना आं माबा गाज्रि खोथा बुंदोंमोन नामा नंगौ नालाय नंगौ लाइफखौ आसान नंथारदोंलै बियो गथ'आ फैसाखौथ' बाहायनायाव गाव खामायाबालाय बहा जेबो मोननो मालायनि सायाव आरो बिमा बिफानि सायाव दोङो नालाय जेबो नांजाखाला बियो बिफायाबो खर'खौनो गिदिर फेदेरथारबाय नालाय फिसालानिखौ बिमायाबा बहा खारना थाहैखोहाय नुस्रालाबो खबरबो गैलादि जोंनि लाइफनिफ्राय थांदों थिगथ' जादो बा जिन्दा दङ ना थैना थांखो बेखौसो मिथियासै आरोना जेन'बा आंहाथ' मोजांसो जोंनि लाइफआव बिनि बिमायाबो गैला मेहेर जाय मानसिजों रायलायनो गोसोआनो गैया आरोबा मा बुंनो सानबावलायखो माबाफोर बाखि दंबावोदां बुंनो गथ' गाबज्रिदों आं खोनायाखै नोङो माबा बुंनो नागिरदों आङो खोनायाखैथ' आं बेंगा जाबाय बिनिफ्राय आरो माबाफोर बुंबावनो माने नोंहा माबा बखिबावनो आंखौ रायखोमाबावनो बायदि बायदि बुंनो एकदम आद्रा दंबावोमोन ना बेखौ फुरा खालामनो सानबाय नों बुंनायालाय गोबां बाथ्रा दङ बुंनांगौआ नाथाय बुंजोबबाबो मा लाब नोंनाव ब्रेनावनो हाबाबा माथाफोरावनो जेबो खोथायानो नोंना हाबा ओइ जुरिमम बांद्राय नोङो खोथाखौ बुंग्रा जाबाय दाना आजिखालि नङा होमबा बांद्राय बुंनांगौ जायो मानोना खोथाया गोदोनि बायदि गैखालाबा मानसियाबो बेनो बे थाबायानो थाखाया अब्ला आरोलाय खोथाफोरालाय मा थासारियाबो सोलायजोबखायो बेखायनो गोदोनि बायदि थाबाय थानानै लाब गैया सिरि थानानै बुंनांगौ खोथाखौ बुंखानांगौ स्रा स्रा अब्लासो मोजां जायो अब्ला माथो आरो बुंनो बाखि दंबावोमोन नोंहालाय बुंदो दे खोनासंथारबावनि आं नों मा बुंनो सानदों आंखो आलासियाथ' नों लानानै दोनफैबाय औ थिग दङ दे बियो लाबोबाय नोङो जोंहा नानिनिनो बिबोनां जायो माने जोंहानिनो आलासि जायो आरोना नाथाय गोबाव समानि जोंहानाव थाबाय बियो दा बेखौ दोनहैफिननायनि बेबस्थाबो लादोंना लायाखै मेहेर मा नोंहा अखाफोरजोंबो प्रब्लेम जाबावबाय नामा बाथ्राया अखाफोरनि प्रब्लेमनि नङा बाथ्राया बेसो दा बे सासे सिख्ला मानसि जोंहा नानियाबो फैयासै आरो बियो फुजा नाया नङा नायबायानो जोङो थानानै गोबाव समानियानो थाबाय दाथ' बे नोंनि बिसिबो नङा माने जोंहा हाथरखि बिहामजोबो नङा औ महरा एखेबालाय मा जाबावनो नाथाय बेथ' जोंनि दा आलासियानोखाना बनिबाबो जिबाबो जोंहा नानियानो फैयासै आरो बे आलासिया बेहाय थाबाय थानाय एसे उसुबिदा जाया नङाना मिथिबाय आलासिया गावनि गोसो मिथिबायना जुरिमम बे जेब्लासिम थानो गोसो थागोन नोंहा बुंनो लागा जेबो गैया बेयाव नोंहा मा बुंनो गोसो बेखौ आंखौ बुं बेखौ नङा मालायखौ बुंना लाब गैयालै मालायखौ बुंना जेबो लाब गैया नोंगौ बेखायनो आं नोंखौ बुंदों आलासिया थाया नङा जोंनाव गोबाव सम मानियानो थाबाय दा सिख्ला मानसिखौ एसे गोबाव जोंहानाव लाखिबाय थानो हाया मेहेर अब्ला नोंनावसो पारमिसन लालायबावनांगोन नामा आलासिया सोर थागोन सोर थाया सोर फैगोन सोर फैया गासिबो नोंनाव पारमिसन लानांगोन बे नोंनिल' न'आलाय आंनिबो नोंनिबो जों गासैनिबो नाथाय बै सिख्लानिथ' नङाना बेहा नानिजों माबा मोनसे रिलेसनै जोंहानि फेमिलियाव सोमोन्दो थाबाय नाथाय अब्लाबोथ' बे जोंहानि रावबो नङा दायो सोमोन्दो नानिनिफ्रायसोथ' जोंहानिथ' असे नंद्रायाना आरो लोगोसे सिख्ला मानसि बेखौ लाखिबाय थानो हाया बेखायनो बुंदों आं दोनैनायनि बेबस्था लादो बाखि आरो माथो आलासि जाया नङा जाबायानो नङाना बाह जुरिमम बाह रानिफोरनि साननानै लाखोना माखो नों गावखौनो गाव एकदम रानि खोथा बुंबाय थानो नोंनि अर्डार ओमफ्राय नोंनि पारमिसन लाजोबनानैसो गासैखौबो मावनांगौ जे आं बे न'नि गाहाय मिथिबाय नोंनि बिमा आरो नोंनि नोमफायाबो आंनि खोथाखौ लानांगोन गासिबो लानांगोन माबा मोनसे गोरोन्थि नुब्ला आंबो बुंनो हायो मिथिबाय नों बे न'नि गाहाय नों नङाथ' बे न'नि गाहाय साला गावखौनो एकदम रानि साननानै लामारबायना नोङो बे न'नि गाहाया आबै आबौआसो नों नङा गासिबो डिसिजनखौनो नोंल' लाबा जागोन नामा हो मानो जाया बेलाय मेहेर जानांगोन जायाबाबो गाज्रि खोथा बुंदों नामा बे आलासि सिख्लाखौ लाखिबाय थानो हायो दा नै दायो बेलासियाव नङाबा गाबोन फुङाव बेदर स्राय जाहोहरगोन आङो थेब्रेनो ओमफ्राय नोंसिनि जे आलासिया फैबाय थाखायो बिसोरबोथ' गोबाव थायो आबैमोन फैयो मादैमोन फैयो राजामोन फैयो थाफैबायानो थायो जोंथ' जेबो बुङा बिसोरखौ नोंनि बिसि साननानै लाखोना माखो नों बेखौ गथ' बेहाय लाखिबाय थानो नोंनि बिसि नङाना बियो आंनि बिसिनि खोथा नङा बियो आंनि लोगो बियो बेहाय जेला थानो गोसो जेसेसिम थानो गोसो थानो हागोन ना बियो आंनि आलासिखौ नों बेफोरबायदि दाबुंलै आरो जानला मानला सानदों नामा नों बेखौ बेसेबां मोजां सिख्ला बे नों मा मिथिनो पारमिसन लानांगोन नोंनि पारमिसन दरखार गैया हे इसोर बे गथ'आ जोंनि हाथरखि बिहामजोथ' नङाना बियो सिख्लाया महरा एखेबाथ' जोंबो सिगाङाव कनफिउस जादोंमोन नुजेनायाव थाया नङा गोबाव मानियानो थाबाय नाथाय गोसोथोबफिननोसो हमाखैथ' बियो बेखौ बै नोजोरजों नायफिननोथ' हमाखै ओहो
गोदो नोंखौ हाबा होनोथ' सानफिनदोंमोन आं मेहेर, नाथाय नोंसो राजि गैयामोन नालाय। नाथाय दा आरो नोंखौ हाबा होनोबो बोरैबा मोनसै आङो। बे हिन्जावा बेबा सोरबायदि हिन्जावखौ मोनफ्लांगोन आरो बेबा माबायदि दा? नुनायावलाय भुलि भालि नुयो, सिंनि बाथ्रा सोर मिन्थिनो? देनां लानो हागोन दे उनाव, नाथाय हिन्जावासो माबायदि मोनो बेसो। हिन्जाव लाबाबो खम जारला जागोन नङाना? दा बियो हिन्जावाबा बोरै जागोन उनाव आरो बेखौ बिदि होननानै बिफानिफ्राय दाबियोब्ला? एकदम खम जारला मोनसै आं। ओरैनो नांगौ बायदि आंनि फिसालाया बिहामजानो मोनखायाखै, आरो दा बे मेहेराबो सोरखौबा लाबोयोबा बेनोबोथ' बाहागो नांखागोन ना। गोदोबो बिमाया जाखाबाय बेना, आरो दा फिसालायाबो सोरबायदिखौ लानानैबा बाहागो सेबाय थागोन मिन्थिला दे आरो। जायखिजाया आङो दा नुवाखै मेहेरनावनो गारबाय थाखायो बिफाया, बिदियावलाय मा बाहागो मा फैसा मोननोहाय। एखेबारे आयै ओरैबायदि गोन्दामि लोगो मोनबायना आङो। लामा सामा थाबायबाबो थांलाय फैलाय खालामबाबो बेफोरबायदि लोगो मोनोलै गुन्दामिफोरखौ। एकदमबारे आं बेफोरखौना जोथिजोबनो लुगैलै आयै। आंखौ हारसिं सानना बिसोरो आंखौ एदावना लादो थुनथुलिखौ। जानला मानला मानसि नंदोंमोन बियो आंखौ। सिन्देलजोंनो सोबानांगौमोनहाय, सोबासिन सिन्देल थुनानै थाव सिन्देलजों सोबानांगौमोन। खावलायाव बे 8 नाम्बार सिन्देल नोंना 8 नाम्बार नाहाय, बेखौ 8 नाम्बारखौ साफायना हरनांगौमोन बिसिनि खावलायाव, ओरैबा गोजा जाहाबलायनाय एकदम स्टाम्प मारिना हरनांगौमोन। ओरैनो फन गाज्रि जानायनि आंहा मुदा अफखा, आरो बिसोरो आंनि मुदखौ गाज्रिसिन खालामफैदोंमोन। सानथिं बाथिं हारसिं ससे लामा हान्थिनो हायै बायदि बे खायसे नोजोर गाज्रि होग्राफ्रा दंमारो फाफिफ्रा। दा नोंखौल' नंबा बिसोरो सोरबा गुबुनखौबो बेफोरबायदि नोजोरजों नायो। बे हारसिं मोनबानो सान्साव सान्स मोननाय बायदि मोनो, बेफोरावनो लोरबां जानानै थायोबोला नाख्रेबनो सानो बिसोरो मा खालामगोन मा खालामा बेफोरबायदि गिनांगौहाय दानि जुगावबो। नुदों? औब्रा आयै आं गाखोस्रायासै दरखार गैया। आंखौ जानला मानला कुइसनिं खालामफैदों, बहानि सिआइडिमोन बिसोरखौनो एसे बावबाना एकदमबारे साफायना होजोबगौमोन आं ससियेल मिडियायावबो। आरो जे लक्ष्मणखौबो सोंबाय थाबायहाय आयै, मा बुंबावनो नङाना? लक्ष्मणखौबो बायदि उल्थां फाल्थां खोनासंनो हालायै जानला मानला सोंथारबावबायहाय। फाफिफ्रा गावनि न'आवबा बिब' बिनानाव बिबाजै दंना गैया? आंनि फिसाखौ मालायनि फिसाखौ बेफोरबायदि नोजोर होदों गाज्रि। दाय नुनायावनो थिफुदला नुखाथारदोंमोन आङो एकदमबारे। आयु सिगारेटखौबो ओरै उफ जालायथारबावो। हिन्जाव मानसि सासे जिरायनायाव माने बेफोरबायदि बिसोर खालामनांगौमोन। हारसिं जिरायनाय माने हारसिं बबेनिफ्राय ट्रेभेल खालामनाय माने गाज्रि नोजोरजों सानाखैमोन बिसोरो। आरो लक्ष्मणखौ एखेबारे मा नंखो आंहा बाय होननानै माबा फैबाय, बिसोर मा साननानै आंखौ बेफोरबायदि लक्ष्मणखौबो बिदि सानखोनि आयै। होथारनांगौ बिदिखौहाय, एकदम लामायाव मानसि दङबा बिसोरखौ होदावनानै ना बुहोनांगौमोन बिसोरखौ पाब्लिकजोंबो। हिन्जावनि फिसाया ना थांलाय फैलायबो खालामनो हाया नामा ससे लामाबो? अबा मोनाना फैनाय थां खामानिफ्रावबो थांनो हाला नामा होमबा ससे लामाखौ? आरो सोरबा लोगोआ मदद खालामबाबो गाज्रि नोजोरजोंल' नायग्रा नामा? जानला मानला आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि सानथारनाङाहाय। मालाबा आंखौबो सोरबा माबाजों नुयोबोला, आजिखालि मा बुरैफ्राबो सेफ गैलानोहाय, मा बुंबावनो, मा बुरै मा सिख्ला मा आजिखालिनि जुगानो सोलायजोबथारबाय। होमबा आंखौबो बेलेगजों इदि सन्देह खालामसै नामा होमबा? मा थिग आयै खालामबो हानाय, हनै निउसफ्रावबा जानला मानला देखायथारो। आरो मा बुरै मा सिख्ला नंमारगौलै। जा गैथाराहाय, एकदम लाजिनायबो गैला गिनायबो गैला दानि जुगाव। मा बुंबावनो, थिफुदला बे खायफा। खबरदार बेथि, बेखायनो हारसिं मालाबाबो रावबो गाखोदेरियाव गाखोफानांला, हिन्जाव मानसि गाखोदेरफायियाव मिन्थिबाय? एकदम बोरैबा जाथारबाय बोथोरानो। नोंखौ बिदि हारसिं साननानै बिसोरो मा खालाम सानामोन बेबा? आयै लाइन गारि नालाय, लाइन गारि सोरथो बिदि जागोन होनना मिथिगौमोन दिनै। बेबो मोनसे, आङो गारि नेबाय थाबाय, नेबाबो मोना, मोनसे मोनबाय बेयाव गाखोबाय, बेबो बिदि फाल्थु ओंखारगोन होनना मोनथिबा आंथ' गाखोआमोन ना। लाइन गारि थांनांगौ नालाय थांनांगौ, फैनांगौ नालाय फैनांगौ, माथो गाखोबाय साननि समाव सोर बिदि जागोन होनना मिथिगौमोन दिनै। आयु बिसोरजों लांफाथारनानै ससेयाव ओंखारा मोनबादि मा जागौमोन। ओरैबाबोथ' आं गावखौनो गाव बासायखागौमोन, बासायनाया थेवबो लामा ससेयाव मा जाया नङा होमबा आयै? बेनोथ' इज्जतबो लुथिनो हानायमोन बिसोरो फाफिफ्रा, लैजा गैयिफ्रा। हे इसोर भगबान, आफा इसोरनि अननायाव दे आइ नोङो मोजां न'आव सफैफिनबाय, खबरदार आरो खुनु जिबनावबो नों बेफोरबायदि रावबो गैयियाव दा गाखोथारसै मिन्थिबाय? भरोसा गैयाहाय, एकदम निसाफोर जाग्राबो जानो हानाय। आंनि इज्जत लुथिनांगौबा बिसोर गावसोरनि इज्जतआ बाथिनाय नङा खिन्थु। गाहायावनो गोग्लैखाबाय बिसोरो, आरो बेसेबां गाहायाव गोलैबावगोनलै आयै? गावसोरनि इरादाया थिग नंखाया नालाय। आयु माबायदि आखल दिन्थिखायो नायनाय, हारसिं मोनथारदोंमोनलै।
लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनै नुजाफैलायबाय दसे आरो बेफोरबायदि जाथाया जाथारमारदों आरोना लोगोफोर ससे लामाखिनियाव लाइन गारिजों ट्रेभेल खालामबाय थानाय समाव सानै दुथां मानसिया एकदमबारे हारसिं नंनानै हारसिं साननानै बेफोरबायदि बायदि बायदि बोरैबा बोरैबि एकदमबारे आखल गाज्रि दिन्थिनो नाजादोंमोन बिसोर आरो बेबो साननि समावनो लोगोफोर ससे लामाखिनियावबो हारसिं ट्रेभेल खालामनो दानि दिनाव एसे बोरैबा गिनांगौ जाबाय लाइन गारि नेबाबो मोना मोनसे मोनबाय बेहाय गाखोबाय बेहायबो सासे ड्राइभार सालायग्रा ओमफ्राय सासे गाखोदेरनाय दङमोन बिसोर सानैजों लोगो नांनानै ओरैबायदि माने गुबुन रावबो गाखोआखैमोन गारियाव थेवबो गारि नेबाय थाबाबो मोनैखाय मोनसे मोनबाय बेहाय गाखोबाय फैबाय दा आरो बिसोरबो लामा ससेनिफ्राय ओरैबायदि आखल दिन्थिनो हमबाय एकदम सिगारेट सोबफुंबाय बायदि बायदि सोंथि जानला मानला सोंलु सोंला सोंबाय थाबाय बेफोरबायदि मानसि लोगो मोनदोंमोन आरोना लोगोफोर जोबोद गिनांगौ जाबाय माब्लाबा समाव दा बेफोरबायदि जाथाय जानानै लामा ससेयावनो ओंखारनो गोनां जाबाय आरोना लोगोफोर मा जानो हागौमोन मा जानो हायामोन हिनजाव मानसि नालाय आरो बिसोरो सानै दुथां मानसि दुथांखौनो होननांसिगोन मानो होनबा बिसोरनि सोंलु सोंलियानो ओरैबायदि मा होनोमोनलाय गाज्रि लाइनथिंसो सोंबाय थानाय बायदि जाखादों आरोना नोंथांमोनजों बेखौ आं मानो शेयार खालामदों होनोबा लोगोफोर गासैबोथ' माने समान जानो हाया नङाना सोरबा मानिबा खामानियावबो थांनो गोनां जायो बबेहायबा मालाबा समाव हारसिंबाबो ट्रेभेल खालामनांगौ गोनां जायो नङा होनबा माब्लाबा नङा माब्लाबाथ' बेफोरबायदि ट्रेभेल खालामखायो नालाय एसेबां फटकरि बिदि साननाय फैयाखैमोन आरोना साननि समखायबो आरो मेन रडखा मा जागोन बेफोरबायदि दसे ससेल'सो लामा बिदि सानबाय नाथाय नङा लोगोफोर रावबो गाखोदेरि गारियाव बेफोरबायदि खालि जुदि गारि मोनोना अबेबा समाव ससे लामाबाबो गाखोनो जोबोद गिनांगौ आरोना सिनायै मानसिखौथ' डाइरेक्ट आरो बेबो लाइन गारि नै थाङो नै फैयो रावबो हमनो हायाना ससे लामाखिनियावलाय मा जागोन सानना गाखोबाबो बेफोरबायदिसो ओंखारबाय आरो मोजां गाज्रि डाइरेक्टथ' सिनायनो हायाना खारबाय थानाय गारि आरो लाखिनो थिनबाबो जुदि लाखियामोनबा मा जागौमोन बेफोरबायदि साननानै बोरैबा नांबाय आरोना लोगोफोर खायसे ओरैबायदि गाज्रि मानसि थामारो दे एकदमबारे हमनोनो हाया माने नुनायावबो आरो थिफुदला नुखाथारदोंमोन मानसिफोरखौबो आरो ड्रेसाबो ग्लोमसो गानबावनायमोन लोगोफोर मिन्थिबायना जेबो ड्रेस फिसाबो गानबावाखैमोन नुबायना मा जाथाय जायो दसेयावनो आयौ हाबाब गिनांगौ कुर्तिसो गानबावनायमोन आखायाबो फुल बावसोमोन मोदोम आनो बेफोरबायदि खान्दा खुन्दा नुनाय नंथारामोन नायलाय अब्लाबो माबायदि मानसि लोगो मोनो बबेबा समाव होनांगौ बेफोरबायदिखौ दामनांगौ सिन्देलजों सोबानांगौ दानि दिनाव बहाबा थांलाय फैलाय हारसिं खालामनांगौआबो गिनांगौ जासोबाय आरे भाई सोरबा मालाबा इमारजेन्सियाव थांनो गोनां जागोन माने हारसिंबाबो थांनो गोनां जागोन ना अबेबा समावथ' बेफोरबायदियावबो जुदि बिदि मानसि लोगो मोनोबा मा जानांगौ दे लोगोफोर नोंथांमोना अब्ला भिडिअखौ दसे नायलांबावदो आरो जाथायाथ' मानसिनि जिउआव माब्ला मा जायो जेबो बुंनो हायाना लोगोफोर बेखायनो नोंथांमोनजों ससेबाबो शेयार खालामथारबाय आरोना ओमफ्रायथ' ना दाख्लैथ' जि फानि जाबाय आंजों नायनायावबो जि इन्ट्रेस्ट नाङो खामानि दामानि गारनानै बेल'सैमोन आरो बेहालाय हिहि हाहासो जागासिनो बेखायनो आलासिखौबो थांजानो लुगैबायमोन आं दा रायलायनानै दिन सानैजों न'नि बिहामजो जानानै बेहा हिहि हा सम दंबावो नामा संसार जानाय मानसिया बेबायदि सिख्ला मानसिजों रायलायबाय थानो माबा टाइम पास खालामबाय थानो खामानि दामानि गारनानै खामानि गैया बिहा नायनोसो हाखाथारला आं डाइरेक्ट बुंनायावसो दङ र' नों फैनानै ना थारैनो अखाफोर आङो नोंखौ एकदम हाथरखि बायदि मोनदोंमोन ओमफ्राय दा आं जा मोजां मोनदों नोंखौ दसेबाबो समाव लोगो मोननानै जोबोद गोसोखाङो आं आंनि बै बिजावजालिखौ माने आं थानाय समावसो बे दा गैला आरोना थेवबो बिनि महरैनो नों दायो जोंजों दसेबाबो नुजाफैलायबाय अखाफोर जानानै औ बयबो बुंदों नोंसिनि न'नि मानसिया आंखौ एकदम हाथरखि बायदि होननानै आंबो माने सानलायलांसै आरोना हाथरखियासो आं बायदि ना आंसो हाथरखि बायदि मिथिला अब्लाबो मारै बिदि जाखो इसोरासो मिथिसिगौ ओमफ्रायथ' दा नोंखौ मेहेरजों नुबोला कापोल्स बायदिसो नुबावो जेन'बा जोंहा हाथरखि बायदिनो हेस नंगौना नंगौरा बिनिफ्राय नोंथ' फेसबुक नायो खोमा न' नायोमोन आगोलाव ओमफ्रायो दा फेसबुकखौनो नायनो समानो जायस्राया माथो नायनो सानो ओमफ्राय दसे समबाबो खामानियानो जायो आरोना खामानिल' नोङो माबाबा नोंनि एकाउन्टजों आंखौ फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबानो जाबाय अखाफोर आंनिया दे जागोन दे आंनिया सना दे ओमफ्राय नों प्रफाइलखौ माबायदि दोनदोंबा जायखिजाया आं हरबानो मिथिखागोन आरोना आं आंनि आबाखौसो दोनदों आबा अलंबारनिखौ ओमफ्राय आंबो दंदेरो आरोना जों सानैजों लानाय फट'खौनो दोनखादो वाव दे बिनिफ्राय ना मालाबा फ्रि टाइमाव नायबा इन्ट्रेस्ट नांसायो आंथ' नायनायानो जायो बांसिन औ आजिखालिथ' मालाय डलारबो मोनसैनो डलारनि थाखायबो बा मालाय कन्टेन्ट बानायो
आरो नोंनाथ' जे मोजां जागोन ना बानायनो बिहामजोनि जेनेबा संनाय खावनाय बेफोरनि आरामसे लाबोनो हायोना नोङो कत मोजां मोजां गोदान गोदान सानफ्रामबो डिश संबाय थायोबोला हायो ओमफ्राय आं इन्ट्रेस्टआनो गैथ'वा मानोबा आं नायनायबो जाखाया नालाय मानोथ' नायनांगौ फेसबुकखौलाय दालाय आरो बिहामजोआलाय बहा बेफोरखौ सम मोननोसै नों जाबाय सिख्ला मानसि बेहा जाबाय दा बिहामजो लिस्टआव गोलैबाय हायाना बेफोरबायदि जोंफोरबो नायोमोन फेसबुकखौ नाथाय जोंफोरनाबो समा मिलाया नङा माने आं ओरैनोसो रायज्लायदोंमोन आयै आंथ' बेफोरबायदि नायखायाना नाया होननानै उनाव फेसबुक नायदो आरोबा सोरखौबा गोसोथोफ्लांनानै खारफालाङाथ' बेफोरबायदि जाजानो गिनांगौ दानि जुगाव आयै बेफोरखौ मा बुंलाबायदों नोंलाय नोंहाबो फोरोंनो फैदों नामा आंनि बिहामजोखौ जानला मोनलानो बेफोरबायदि ससियेल मिडियानिफ्राय गोजान थानायानो मोजां आंहा बिहामजोआ गुबुनखौ आं मिथिया जायखिया आंनि बिहामजोआ बेफोरबायदि ससियेल मिडियानिफ्राय गोजान थाथो आरो रावबो फोरोंबो नाङा आयै आं जानला मोनला नायबाबो बेफोरबायदि नङा आरोथ' आं सोरजों खारलाबायनांगौ जाखो फेसबुक नायबानो जे खारो बे नङाना औ आजिखालि मा होनोमोनलाय दिनानो सोलायजोब्बाय बेखौलाय आरो माबाव फनावल' बेस्थ' थाबाय थाबा खामानिफोरखौ सोर मावगोनहाय बिहामजो गोदा सिख्ला समाव जि हि हा मिनिनांगौ गेलेनांगौ रंजानांगौ बहाबा बेरायनांगौ फेसबुक नायनांगौ ससियेल मिडियायाव एक्टिभ थानांगौ थाबाय दा खामानिफ्रा मोजां माव जा लों था आरो संसारखौ मोजां जालां बेफोरबायदि वाल्टु फाल्टुआव गोसो होलाबाय थानाङा बांद्राय जाबाय नामा आयै आरो आं गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि ससियेल मिडियाजोंबो एक्टिभ थाग्राखा नाथाय आं दिनैसिम बेफोरबायदि रावजोंबो गोसोथोनानै खारफालाङाखै दै सानजों गोसो थोनानै दाबो आं सानजों दोङो आं नोंनि बिहामजो जेसेबांखिनिखौ बुंनो मोन्थाय दं बेखौल' बुं दे आयै बिनि जानला मानला बुङोबा आंबो बोरैबा मोनोना आरो दिनै नों आंखौ बेफोरबायदि बुंथारबाय आरो बेफोरबायदिथ' जेबो नङा ना मादै आजिखालिलाय सबबो माने फेसबुकखौलाय नायखासै दा ओमफ्राय गासैबो एखे समान जायाना नों सिख्ला मानसि नोंलाय मा बुजि मोननो बेहा जाबाय बिहामजोना नोंहा जाबाय गासिबो आजादि दा फ्रि नाथाय बेहाथ' आजादियाव गैद्रायलाना संसार नायनांगौ दङ